जों माइया एक्चुअली सत्तर भूमिका बदल नाथाय बोरैरक मथे बाहाय कग्रमक बिरिमान फोरनायलाय दै गातियाव थांनाय दै कक सालायदो दै जेफोरखौ जों बुबाग्रानि जे ग्रेटार टिप्रालेन्डनि कक चिरि टिप्रा दफानि थानसानि कक जों 19टा हदा गोदालै जे टिप्रा दफा थानसा खालाय सुखसिनाय माने आर कग्रमनो चिनि बोरै बदलक साइद बै पीर खानखाय आबो कोनो दिन थानसा नियाबो दंनिसि मान्या हायला ना आवन बागै चिनि बोरैरक बेलाय केनो साइदक नांनाय आबो जे साइदक माने आबोनि बारा बतेबो जों साइदक बै याबै मासरायनाय बसकामनि साबाबो तामंखाय बोरैरकनि भूमिका सत्तरि कतरनि आं वानसुको कांगै तिनि आं बहायनो आं परितुष्टे बर्माखौ तिनि आनि मा आनो नायकलुय तुदुलुय तुमाबायनो आं तुलिसिखौ तेलिसमितिनि रागि फैगोन ओमफ्राय बुसा गोलैनो रागि रुय तो रुय कक सारि माननाय हिमरि माननाय जबाक लारि माननाय थाखाय बुमानिनो फांदो आबुनि बागै अतिप्रा मथाव बाहायनो अतिप्रा मथाव तिप्रा दफानो तो रिनानि लब रिनानि खाय चिनि बोरैरकनि अबदान बेलेखेनो नांगौ बेलेखेनो नांनाय थिनांगौ नांगौ थांनाय आबुन बागै नरक साइदनि जों नरकनि लबिबो दंगो दंनाय आबो दंफ्लायनाय आं बागै जों नरक किरिना करै वाराना करै हाय दाना दिखो जों किरिना करै वाराना करै जों सुखांनाय कायसा रसा दं हाय आमरा पर्ब जय मानहाय जों थानसाखाय जदि नंयानाखाय जों कोनो दिन गप्लाय निमाया थानसानो कारिते कुनो अजागाव गप्लाय इन्नानि वानसुनानि लामा सिखरिखा आबुन बागै चिनि बुबाग्रानि साइतकमा चिनि बुबाग्रानि नाहारमा चिनि बुबाग्रानि हामजाकमा नों वानसुर लायै थानसानि यात्रियाव सेलायनाय चिनि बुबाग्रा लुजाक लेखन बिनि साखानिया आबुन बागै जों बिनि बागै बचु बिनि आन बोरैरकनो मा फयनाय चिनि बोरै बदलरनो जों बिनि बागै रायज्लायलायनाय जे जानि जा सुरिमा जे जानि जा मानि मताय कायद ईश्वर गड भगवान जे सलमान जों सुरिलायनाय चिनि बुबाग्रा गाहाम थांमानो जोंबो गाहाम चिनि दफाबो गाहाम आंनि चिनि बुबाग्रानि सेक्रिफाइस जों लुबैदों गोबां मा कांग्रेस उतामपुरो कांग्रेसनि प्रेसिडेंट दंमोन स्टेटनि प्रेसिडेंट दंमोन सेंट्रलनि सेक्रेटारि दंमोन सिक्किमनि इनचार्ज दंमोन आबारनो बेबा याकारि चिनि बागै जदिनो बासिक सेक्रिफाइस के दफान थांजाखायनि मानु नाथाय जों दिनै अजागाव जों बे तामिनाव आसुबि दंसुनायबा Tay